Hello guys, welcome back to my YouTube channel. जो तुमने नाम से उसी चैनल सिंग वीडियो रकाबो थे बालो सुका सिनी चैनल वो पूरा दावन थंका ताबो खुंके सिंग दुगाना थालाय दङो बाय बेखनै ताव बाहान किसा पाइने ने नाय तंनि नरक आनि ब्लॉग न जायासा सातों तुम माने याव नागेरि मारन तो सानदे बेलातिनि गय आवन बगे न किसा थालाया ताव बाहान पाइने ने दुगाना सफाय गया जों ताबो खुंखाय ताव बाहान नपाय सिटि फैबाय क्या नगो माने के रूम वता ताव बाहान नपाय ओय खायबाय क्या भिडियो रखाय मागिया ताम निंगे सातुं तुं मानि मारन तंखा मन बगे जों ताबो रे खेलाय दङ फेन तलाव आसलाय बाय बेकनै नागेरि बायनो ताना जरो साय दङ भिडियो रखाया बाल सुका बा तांनि मिटिया ओमफ्राय तेसि टाइम रकरिन बगे भिडियो रक खायजा गया टाइम लो मायाब्ला भिडियो बिजि हिंगा जों तेसि नगयाब्ला बायरो खायजा तिरफ्रानि बायरो खायजा नर बुस्तु छायमाना ओमफ्राय आमन बागै न जों भिडियो खायमिया ओमफ्राय शर्ट फिल्म नगरि जागलिया कोन मानसि भिडियो रक रिजाबिया गामोन बागै न चैनलाव दावन माहाय थांगा भिडियो रक सिदि जाया हंगा बा भिउस रक खाया दावन हाय नटा दावन थांगा ओमफ्राय आमन बागै न ताबो गिहि किसा टाइम जे टाइम मान आपनो भिडियो रक खायजागो ओमफ्राय आमन बागै न ताबो किसा टाइम मान बागै न भिडियो रक खायया ओमफ्राय मन जेफ्रो टाइम मान आपनो भिडियो खाय अपलोड खायनायजों ओमफ्राय न नाय तंनि सपोर्ट खायदि जोंनो तेबो ताबो आं माने खाय ब्लॉग न रिजार्ट नाय हेबनो देरि जे समय मान आपनो ब्लॉग खायने मुइ संगना ताबो खाय नाय तंनि न ताबो खुंके मुइ बॉक्स सेरिसने जतो नेदि इंबायखा ताबोके मुइ बॉक्स सेरिखा नादिको मुइ सिमुन पाइखा कार्य सिपाइखा मुइ अंके तिनिन बगे आम संग भिडियो नरो मालाय नेक्स्ट भिडियो